जोंहा फोथायनाय दङ जेरावहाय एकर्ड खालामनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो एकर्ड खालामग्राफ्रा इन्टारिम गभर्नमेन्टखौ खालामबोदों आरो थिग बिदिनो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे बे बारावहाय जोंनि एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ जों लोगोसे जोंनि साद' कमरेडफोर जायफ्रा जेलाव दङ बिथांमोनखौ जोङो जुलाइ दाननि पार्लियामेन्ट सेसननि 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि सिगांनो बख'नानै गासैबो रायजो राजानि साजेसन बायदियै सुबुरुन बायदियै जोंनि एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ फैगौ इन्टारिम गभर्नमेन्टआव जोङो बर'लेण्डनि बा बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय जों थांखि खालामदों। आं बुंनो नागिरदों जे जोंनि सरकार थानाय समावनो जोङो 125 एमेन्डमेन्ट बिलनि पास जानायनि बेलायै जों सावरायदोंमोन नाथाय गासै 10टा काउन्सिला मोनब्रै स्टेटआव दङ जाय स्टेटआ आसामनि अनगायै स्टेटफोरा आसामनि अनगायै मेघालय बेवहाय 3 दं, मिज'राम बेवहाय 3 दं, त्रिपुरा मोनसे दं। बे मोनस्नि काउन्सिलनि 3 स्टेटआ हेफाजाब होयैनि जाहोनाव जोंनो हम मिनिस्ट्रिया साजेसन होनाय बायदियै सुबुरुन होनाय बायदियै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो दैदेननायाव जोंनि माखासे इन्टेलेक्सुयेलफोरजों साजेसन लानायनि गेजेरजों जोंनि सरकारनि समावनो जोङो मोनसे प्रप'जाल हरनाय जादों जे बिटिआरनि एकर्डआ जेरावहाय आसामाव जादों आसामाव जानायखायनो जोङो बाखि मोननै डिमा हासाव आरो कार्बि आंलंखौ लाफानानै बर'लेण्ड बे मोनथामजों 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनाय जाथों होननानै बाथ्रा होनाय लेखा बेखौ फैगौ जुलाइ दाननि गोलोम बोथोरनि पार्लियामेन्ट सेसनाव भारत सरकारा एमेन्डमेन्ट खालामनानै थामहिनबा 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनायनि गेजेरजों बेवहाय इन्टारिम लाबोनाय जागोन ना गभर्नर रुल लाबोनाय जागोन बे बुस्थुखौ सावरायनाय जागोन। खिन्थु जोंहा फोथायनाय दङ जेरावहाय एकर्ड खालामनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो एकर्ड खालामग्राफ्रा इन्टारिम गभर्नमेन्टखौ खालामबोदों आरो थिग बिदिनो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे बे बारावहाय जोंनि एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ जों लोगोसे जोंनि साद' कमरेडफोर जायफ्रा जेलाव दङ बिथांमोनखौ जोङो जुलाइ दाननि पार्लियामेन्ट सेसननि 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि सिगांनो बख'नानै गासैबो रायजो राजानि साजेसन बायदियै सुबुरुन बायदियै जोंनि एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ फैगौ इन्टारिम गभर्नमेन्टआव जोङो बर'लेण्डनि बा बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय जों थांखि खालामदों।